गिबियावनो प्राइम 24 हेडलाइननि रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिबाय। जोङो बे समाव जोंनि नामनि उलुनि बर' गुदि फरायसालिनि जा 52 बोसोर बा 52 बोसोरनिबो जिहेतु नैबे नामनि उलुनि बर' गुदि फरायसालिया बारबाय, बेवहाय जोङो गल्डेन जुबलि मोनसे सनाथि मायथाइ फोरबो जिहेतु जोङो फालिनो थांगासिनो दङ। दा बेवहाय दिनै बिनिनो गाहाय जा लांगोना मोखांनि गेट, दा बेखौ जों मोनसे जिहेतु नैबे गामियाव जोङो रायजो जाबोनाया आरो नैबे फरायसालिया दिनै जोंनि गेजेराव 52 बोसोर जाबाय। दा बेखौ जोङो लोब्बा लाखिनानै जोङो दिनै थांफैब्लां जा गाहाय गेट, बेखौ मोनसे समायना रमायना महर होनानै मोनसे जोङो दिनै साजायनो नागिरदों। बेवहाय जोङो फैबाय थानाय बोहैथि दाननि 2022 मायथाइनि मार्च दाननि 5-6 अक्ट' खालि जोङो साननैनि हाबाफारि लानानै मोनसे मेहेरगोनां समायना रमायना मोनसे जोङो सनाथि मायथाइ फोरबो फालिनो थांगासिनो दङ। बेवहाय जों आसा खालामदों जे जोंनि नैबे सनाथि मायथाइ फोरबो फालिनो थांनायाव जोंनि रायजो राजा आरो जोंनि मावथि बिथांमोना दा माखासे अनसुंथाइनि गेजेरजों दिनै नैबे जा गेटखौ जोङो मावफुंनो थांगासिनो दं। बेवहाय जोङो बुंनो नांगोन जे जोंनि गेजेराव रामदनदिखारि गाव पन्सायतनि AP मेम्बार बिथाङा दिनै बिथाङा गावनि गोसोजों सानखांनानै जे नैबे गेटखौ बिथाङा गावनो हारसिंनो बानायनायनि जिहेतु दायथ'खौ लाबाय आरो बिथाङा जोंनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनिबो जिहेतु नेहाथारि हिसाबै बिथाङा गावनो दिनै मोनसे गोसोखांदों। आरो बेखौ जों बुंनांगोन जे बे फरायसालियाव फरायनानै जोंनि बिथांमोना दिनै पन्सायत लेभेलाव सासे मेम्बार जानो हाबाय, AP मेम्बार जानो हाबाय। जोंबो दिनै बे फरायसालियावनो फरायनानै आरो बे फरायसालियावनो जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा फरायनानै गोबां सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हाबाय, सोरबाया साखरि मावबाय, सोरबाया MA पास जाबाय। दा बेखौनो जोङो गोरों समाज हिसाबै जे जोङो नैबे जोंनि गोलैसोना थानाय जा फरायसालि नामनि उलुनि बर' गुदि फरायसालि, बेखौ जे जोङो बयनिबो सिगाङाव मोनथिहोनो थाखाय जोङो फैबाय थानाय मार्च दाननि 5 आरो 6 अक्ट', दा बेवहाय जोङो सनाथि मायथाइ फोरबोखौ फालिनो थांगासिनो दं। बेवहाय थारिखआ जोंनिया दिनैसिम फिक्स जायाखै, मानोना जोङो बेखौ दिनैनि मोनसे सावरायनाय हाबाफारि लादों। बे सावरायनाय हाबाफारियाव जोङो दिनै हयथ' डेटखौ जोङो फिक्स खालामनाय जागोन। आरो बेखौनो लोब्बा लाखिनानै जोङो सनाथि मायथाइ जिहेतु फोरबो फालिगोन, बेवहाय जों गांसे बिजाब बर'नो थांगासिनो दङ। दा बे बिजाबनि मुङानो जाहैबाय नामनि उलुनिनि नेरसोन। जिहेतु जोङो 52 बोसोरनिबो बेवहाय बांसिन जिहेतु रायजो जाबाय, बे रायजो जाबोनाय जा जोंनि नेरसोनफोर दङ, जोङो रायजो जाजेननायनिफ्राय दिनै मा जेंना जेंसिजों दिनै जों सौदावनांखो, जों मा जेंना जेंसिजों दिनै मोगा मोगि जाबोनांखो, दैबानाजों जों माबायदि भुगिनांबोखो, दा बेनि मोनसे जारिमिनखौ जों बोखांनो थाखाय जोङो दिनै बिजाब गांसे बर'नो थांगासिनो दङ। आसा खालामदों जोङो जोंनि लिरगिरि बिथांमोन, जों आर्टिकेलफोरखौ जोङो नागिरबाय आरो जोंनि बेवहाय बानजाय आफादजों दानानै होजानाय सुजु आफादनि गाहाय सुजुगिरि बिथांमोन दङ, आसा खालामदों जोङो बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों बे नामनि उलुनिनि जा नेरसोन बा मोनसे जोंनि गामिनि जिहेतु जारिमिन, बे जारिमिना बेवहाय रोखा रोखायै बेरखांगोन, आं बेखौ आसा खालामदों।